थैजों दुगैनानै होननानै बुङोब्लाबो लस गैया आरोना थैजों दुगैनानै सम बारहोबोनाय माखासे लोगोफोरखौ आङो नुदों आरो दिनैहाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एमएलए इलेक्शननि दिनै फिथाइ फोसावगोन दा दिनैहाय रिजाल्ट होगोन दा बै रिजाल्टखौ होनायनि सिगां जायफोरा सानगोन बिनि बागै मा बाथ्रा बुंलांखो स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो लोगोसे खोनासंलांदो सानसे समावहाय जोङो ओरैबायदि सान्दुं अखा खस्थ' खालामनानै माने बोथिसे ओंखामनि थाखाय गावनि जिउखौ दान होसोमबायनानै माने ओरैबायदि मेगन मोदै सप्ताफा गाहाम मेगन मोदै जानानै माने थैजों दुगैनानै होननानै बुङोब्लाबो लस गैया आरोना थैजों दुगैनानै सम बारहोबोनाय माखासे लोगोफोरखौ आङो नुदों आरो दिनैहाय आं माने बिथांमोनखौ आङो सम्भबबो गैलामोन जे बिथांमोना गोथाङै दंबावो होननानै आरोना गोथाङै दंबावो होननानै आं सम्भबबो गैयामोन आरोना नाथाय दिनै लोगो मोनदों आरो बिराद गोजोननाय मोनदों आरोना आं गोसोखौहाय मोनसे दिनैनि दिनाव मोनसे थांनानै थानायनि मोनसे राफोद बोलो मोननाय बायदि मोनदों आरोना आं गावखौनो जाय बोलोआ बेफोरबायदि सुबुंफ्रा जुदि हारियाव दासिमबो थांनानै दं होननानै जुदि नुयोब्ला बा मिथिनो मोनोब्ला माने मोनसे गावखौनो मोनसे साहस गोनां मोनसे राफोद मोननानै लायो आरोना मानो होननानै बुङोब्ला जाय समावबो बिथांमोना थैनि बाना जानाय समावबो बिथांमोना हारिनि खामानि मावनायखौ आगानसेबो फावसायाखै आरोना आगानसेबो फावसायाखैमोन दिनै बिथांमोनखौ आङो दिनैहाय मबाइलावहाय नुफिननो मोनदों आरोना फटकआवहाय नुनो मोनदों आरो माने सिमाङाव सानाखैमोन आङो बिथांमोना बेबायदि गोथाङै दंबावो होननानै आरोना दा आंजों लोगोसे नोंथांमोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनसे गावखौ गोसोआव गोग्गानाय लानो हायो दै मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनैसिम गोथाङै दङब्ला माखासे खैफोद आफोद माहारिनि जेब्ला खैफोदा बारानिफ्राय बारा जाबोगोन अब्ला बिथांमोना नायनानै थाग्रा मानसि नंखाया आरोना आं मिथिखायो आरो बिथांमोननि थैया माबायदि बिथांमोननि जिथु साननाय हनाया माबायदि बेखौ आङो मिथिखायो आरोना ओंखायनो दिनै आं माने गावखौनो बिराद प्राउड फिल खालामदों बिथांमोनखौ आङो दिनैहाय गोथाङै नुफिननानै आरोना स' थेंक इउ स' माच साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय मानो होननानै बुङोब्ला सानसे समावहाय थैजों दुगैनायनि समफोरखौ बारहोनानैबाबो दिनै बिथांमोना गोथाङै दङ बा बिथांमोना दासिमबो दङ बेखौ नुनानै माने आं एकदमबारे बबे रावजों माने इसोरखौ धन्यबाद होबावनो बा गावखौ बोरैहाय मोनसे रंजानायजों प्राउड फिल खालामबावनो बेखौ माने जोबोद माने गोजोननाय मोनदों आरोना आङो दा नोंथांमोन साफ्रोमबो आंजों लोगोसे हेपि जाफानो नांगोन आरोना मानो होननानै बुङोब्ला बिथांमोन थासेयावहाय बर' हारियावहाय माबा मोनसे बुस्थु दङ बा बिथांमोना मोनसे साहस गोरा होननानै नोंथांमोनाबो साननानै लानो नांगोन आरोना जुदि बिथांमोना जुदि दुरबलथामोनब्ला बै समावनो बिथांमोनाबो मा होननानै बुङो हारि सिबिनायखौ दोनथ'सिगौमोन आरोना जोबथा हांसिमब्लाबो बिथांमोना हारिखौ सिबिलांदों होननानै जोङो बुंनो नांगोन आरो स' थेंक इउ स' माच ভিডিঅ'खौ नोंथांमोना जोबजासे नायनायनि थाखाय হয় আমাৰ দুটা এলএ সিট কাউন্টিঙৰ প্ৰস্তুতি আমাৰ প্ৰায় সম্পূৰ্ণ আৰু সিডলি টোটেল আমাৰ যেটো 287 পোলিং সেশন তাত ৰাউণ্ড হ'ব 21 আৰু বিজনীৰ আমাৰ 242 যেটো পোলিং সেশন তাত 18টা ৰাউণ্ড হ'ব আৰু টোটেল আমাৰ প্ৰায় কাউন্টিং পাৰ্সনেল আৰু টেনজিট ষ্টাফ আৰু সিলিং ষ্টাফ মিলি প্ৰায় 230 জন মান আমাৰ নিয়োগ কৰা হৈছে কাউন্টিং পাৰপাসৰ কাৰণে আৰু সিকিউৰিটিৰ ফালৰ পৰা আমাৰ 3 টায়াৰ সিকিউৰিটি সিস্টেম এটা কৰা হৈছে 3খন গেট থাকিব আৰু মাজৰ যিখন আমাৰ সিকিউৰিটি গেট তাত আমাৰ মেজিষ্ট্ৰেট ডিটেইল কৰা হৈছে এজন মেজিষ্ট্ৰেট তাত থাকিব পোষ্টেড হৈ তারপরে ল এন্ড অর্ডারের কারণে সার্কুল ওয়াইজ মেজিস্ট্রেট ডিটেল করা হয়েছে প্রহিবিটরি অর্ডার আমার ইস্যু করা হয়েছে আর যদি পিছত বিজয়ের কারণে যদি কোনোবাই প্রসেশন উলিয়াব লাগে তেতিয়াহ'লে তাৰ কাৰণে পাৰ্মিশ্যন ল'ব লাগিব জিলা প্ৰশাসনৰ পৰা আৰু ইতিমধ্যে আপোনালোকে গম পাইছে ড্ৰাই ডে থাকিব সিদিনাখন আৰু আমাৰ পোস্টেল বেলট আমাৰ টোটেল প্ৰায় 4218 এতিয়ালৈকে অকণমান বাঢ়িব
আৰু যিহেতু আমাৰ আমি ষ্ট্ৰং ৰুম খুলিম ৰাতিপুৱা 7টা বজাত, তাৰপিছত কাউণ্টিং আমাৰ 8 বজাত আৰম্ভ হ'ব আৰু প্ৰথমতে আমাৰ পোষ্টেল বেলট এতিয়া আৰম্ভ হ'ব আৰু পিছত 8:30মান বজাৰ পৰা আমাৰ EVM কাউণ্টিং আৰম্ভ হ'ব। গতিকে আশা কৰোঁ আমাৰ ভালে ভালে গোটেই काउन्टिं प्रसेसखौ সম্পন্ন হ'ব। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय गुबुन रावै बाथ्रा बुंदोंब्लाबो दिनै नोंथांमोना बुजिनो हाबाय। दा बिनि बिसय नोंथांमोना गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।